Dari North Gongya आरो South Gongya BCDC North Gongya बे थाइसुगुरि गामियाव ब्रह्म मन्दिर एसे थिङा एसे जिदों बेखौ आलारि सोरां बिथांखिनि आसनिजों आं मावना होनो नायफैदों। बिब्दिनो गुबुन गुबुन गामियाव आथिखालाव मा जाना दं, लामाया माबायदि जाना दं, केनेल बान्दो केनेलफ्रा मा रोखोम जानानै दं आरो मन्दिर मस्जिद धोरोम थानसालि बेफोर मा रोखोम जानानै दं बेफोरखौ नायनानै जेसेबां हायो एसेबां जोंनि सरकारा मावनानै होनो नाजाबाय थादों। थांनाय 4 बोसोर जाबाय जोंनि सरकारा 5 बोसोराव हाबबाय। 1 बोसोराथ' कर'नायाव थांबाय। बे 4 बोसोराव जों जेसेबां मावनो हादों हायाखै आरो अबावबा थाबावदों नामा, मावबावनांगौ दं नामा, बेखौ समस्थियाव गामि गामि गिदिंनानै रायजो राजाजों रायज्लायनानै जों मावनानै होनायनि थांखिखौ लागासिनो दं। थिग आङो बिब्दिनो समस्थियाव गिदिंबाय थादों, गामि गामि आरो रायजो राजाजों लोगो लादों। मा जादों आरो मा मावनांगौ दं फैबाय थानाय समाव आरो अबेखौ मावोब्ला जोंनि रायजो राजाया बेनिफिटेड जागोन दासिन बैफोरबायदि खामानिखौ नायना जों मावबाय थागासिनो दं। जों नुनो मोनदों माखासे ओनसोलावहाय गामियारिफोरावहाय गोबां जेंना दं, नाथाय बै जेंनाफोरखौ दासिमबो बोस्रांनाय जायाखै। लोगोसे बिथांमोनहा नोंथांसिमबो फोरमायहैयाखै। दा गोबां जोंनि रायजो राजाफ्रा हाजिरा मुजिरा मावनानै जायो, बेनिखायनो सम सम थांनो हाया। दा नोंखायनो आङो बा जों गामि गामि दर टु दर गिदिंगासिनो दं। मा समस्या जादों रायजो राजाजों मोगा मोगि रायज्लायनानै जेसेबां हायो एसेबां समस्याखौ समाधान खालामनानै जों खामानि मावदों आरो हाबाफारि लाबाय थादों। दिनै मा खामानिखौ मावनो थांखि लादों? बिथांमोना नैबे थाइसुगुरि गामियाव मन्दिरा थिङा जिजोब्बाय, बेनिखायनो मन्दिर मस्जिद बा थानसालिफोर, बाथौनि थानसालि बा गिर्जाफोर बैफोरो जोंनि न'निफ्रायबो बैफोर साबसिन जानांगौनो, सिखोन साखोन जानांगौनो। दा नैबेयाव आं फैनानै नुदों बिथांमोना थिङा जिजोब्बाय। दा बेनिखायनो थिं होनायनि बेब'स्थाखौ खालामगोन आरो आं खावलायगोन रायजो राजाखौ जाहाथे साखोन सिखोन लायो बे मन्दिरखौ। गोबां गामि दङ, दहाय एसे आगोल ब्रह्मपुर बोरिमाखा आं थांदों, बाव एसे फिसा फिसौ कालभार नांगौ जादों, बेखौबो जोङो सावरायनानै मावनाय जागोन थाबैनो। आरो लामा सामा बेफोरबायदि आरो न'फोर गोरिब मानसिफोर एसे एनै न' मोनै दं, बेखौ नैबे नेक्स्ट सार्भे जिथु टारगेट फैगासिनो दं आरो जेसेबां जे न' लुदों बे इनकमप्लिट गैया, कमप्लिट जागासिनो दं, लुखांबोजोब्बाय फ्रायानो। दा बेफोरखौ नायबिजिरनानै जोङो सोरनो अबाव मा खालामनांगौ आरो मा खालामनाङा बेफोरखौ थांखि लानानै मावगासिनो दं। दा जोङो बे जोंनि नर्थ गंगिया गामियावहाय जोङो सारजों लोगोसे बेरायदों आरो गोबां समस्याफोर दङ, फिसा फिसौ खालबाहारनि जेंना, लामा बबेबा एसे गाज्रिनि जेंना, बबेबा गारजासालि खेराइसालि, बबेबा जोंनि खृष्टानफोरनि जेन'बा थायो गिर्जा आरो ब्रह्म मन्दिरफोर थायो। दा थिग बेबायदिनो सारजों गिदिंफानानै नैबे थाइसुगुरि ब्रह्म मन्दिरावहाय थिङा गब्लंजोबनानै दं। दा बेखौहाय सारा नायफैदों आरो सारा खोथा होदों, थाबैनो बेखौ मावफुंनायनि मोनसे थांखि बिथांखि लाबाय आरो गोबां फिसा फिसा खालबाहारफोरखौ जा हायो बेनि बेब'स्थाखौ लानो थाखाय सारा जोंनो कमिटमेन्ट होबाय। आरो जोंबो जोबोद ओनसोलनि जानानै, बे गंगिया हालामनि जानानै, रायजो राजानि जानानै जोङो जोबोद सारखौ बाख्नायदों आरो सारखौ हामबाय होनदों। आरो जोङो इयुननि समावहाय जेन' जोङो सरखारनिफ्राय मोजां हेफाजाब आरो सहाय सहयोग मोनगोन होननानै जों आसा मिजिं थादों रायजो राजाया। दा उननि बेलायावबो जोङो सम आरो बोथोरखौ लानानै जोङो मोजांथारै UPPLआवनो जगदान होनो थाखाय जोङो रायजो राजाया अलरेडि दङ, राजि दङ आरो जों गुबुननो जोङो होनाय नङा। जोङो UPPL सरखारनोनो जोंनि ओनसोलनि हालामनि रायजो राजाया जोङो राजनितिकआवबो मैखोमै बाहागो लागोन, बेखौ आं दिनैहाय रायजोनि जानानै बे बाथ्राखौ बुंबाय। आरो उननि बेलायावहाय सम आरो थासारिखौ लानानै जेन' जेसेबां थाबैनो सुफुंनो हायो बा समस्याखौ समाधान खालामनो हायो बेखौ जों सारखौ नारसिनबाय थादों ओनसोलनि जानानै। आरो सारा जोंनो जे खोथाखौ होबाय, जोङो जोबोद सारखौहाय बे समावहाय रोजा रोजा साबायखर बावबाय। अराय सम सारनि थाखाय जोङो आसिरबाद होबाय, अराय सम जोंखौहाय बे जायगायावहाय दुखु सुखु
गासैयावबो जोंखौहाय हेफाजाब होनाय आरो नायदिंनायनि थाखाय सारनिसिम जोङो साबायखर बावनायखौ दोनबाय। आरो दिनैहाय आंनि बे रायजोनि जानानै नरगंगिया ओनसोलनि जानानै फंनैसो बाथ्रा बुंनायखौ आं बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।